लोगोफोर एबारनि BTC इलेक्शना गुबुन महर लाबाय नामा? एबारनि BTC इलेक्शनाव नेशनेल पार्टीफोरनि दोहौ नुनो मोनदों। रिजनेल पार्टी आरो नेशनेल पार्टीफोरनि गेजेराव राजखान्थियारि दावहा। थारैनो नेशनेल पार्टी BJPआ BTC खौ दखल खालाममारगोन नामा? फारसेथिं राजखान्थियारि थांलाय फैलाय, दोलो नागारलायनाय आरो जयेन जानाय। फारसेथिं सम सम BPF आरो UPPL ज' जानायनि खोथा रायलायबाय थायो, नाथाय बिसोर ज' जानो हामारगोन ना? एक गोट हब पारिले खुबै ভাল। হয় পুরা পজিটিভ এই লাইনত এক হোৱাটো আমি আহ্বান জনাইছো। এনেকুৱা প্ৰক্ৰিয়াৰ মাজত যদি প্ৰয়োজন হয় আমি সদায় আলোচনাৰ কাৰণে ৰেডি আছো। এনে বাহিৰে বাহিৰে উঠা তোলে একত হ'ব লাগে বুলি এনে বাহিৰে বাহিৰে এই মোবাইলত টিভিত পইচা দিলে নহ'ব, প্ৰেক্টিকেল কৰক। মোৰ পৰা তেনেকুৱা কোনো হাৰ্ড এণ্ড ফাষ্ট সিদ্ধান্ত নাই। মোৰ ফৰ্মুলাটো মই দি আছো, আপোনালোকে চৰকাৰ এৰি পেলাই আহক, 20টা কিলো। फारसेथिं गोदान पार्टी APBनि दोहौ। फारसेथिं रायजोफ्रा गोबां गोनो गोथोआव दं। बेबादि मोनथाम मोनब्रै बर'निनो पार्टी थानायाव भटखौ सोरनो होगोन? फारसेथिं रिजनेल पार्टीफोरा ज' जानो हायैयाव बर'फोरनि भटफोरा मोनथाम मोनब्रै बाहागोआव गावस्राना रानलाना थानायाव नेशनेल पार्टी BJPआ गुबुन हारिनि भट लाना आरो माखासे बर'फोरनि भटखौबो बोना गेजेर गेजेर गोबां समस्थियाव देरहालांना सिंगल मेजरिटी भट लानानै BTC खौ दखल खालामगोन नामा? आरो नेशनेल पार्टी BJPआ BTC खौ दखल खालामबा जोंहा माबाफोर खहा जागोन नामा? BTCआ सोरनि आखायाव थागोन? UPPL, BJP ना BPF? खुलुमबाय लोगोफोर, जोंहा फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव BTC इलेक्शन जानो थांगासिनो दं। बेनि थाखाय थासारिफ्रा एसे गरम ना लोगोफोर। दा खोथाया जाहैबाय मा, जोंहा BTC आव दायो गासै 40टा MCLA समस्ति दं। बेनि गेजेराव जाय पार्टिया सरकार दागोन बे पार्टिया गासै 21टा MCLA देरहानांगोन, अब्लासो हारसिं सरकार दानो हायो। जुदिसो रावबो पार्टिया बांसिन मेजरिटी भट लानानै 21टा मासिखौ देरहानो हाया, अब्ला मोननै मोनथाम पार्टी लोगो नांनानै एलायन्स सरकार दानाय जायो। जेरै दायो सोलिबाय थानाय प्रमोद बर'नि सरकाराबो मोनसे एलायन्सआव दानाय सरकारसो। आं प्रमोद बर' अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। दा बियो क्लियार जाबाय। दा खोथाया जाहैबाय, फैबाय थानाय BTC इलेक्शनाव माबेबा मोनसे पार्टिया हारसिङैनो मेजरिटी लानानै सिंगेल रुल खालामनो हागोन ना? मानोना मोनसेल' पार्टियानो हारसिङै सरकार दायोब्लासो BTC नि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मोजाङै मावफुंजागोन बायदिखौ नुहुरो। नाथाय ओरैनो नायोब्लानो नुयो BTC आव दायो रावबो बेबायदि गोहोगोरा पार्टी गैया जाय हारसिङैनो सरकार दागोन। BTC आव दायो माखासे रिजनेल पार्टीफोरजों लोगोसे नेशनेल पार्टीफोराबो गावनि गोहोखौ स्ट्रं खालामनो थाखाय सान हर नाजागासिनो दं। BTC आव दायो गोहोगोरा रिजनेल पार्टी होनना बुङोब्ला BPF आरो UPPL। बेनि अनगायैबो BTC आव दायो एक्स NDBफोरा गावसोरनि मोनथायखौ मोनफुंजोबैयाव UPPL सरकारा नांगौ बादि खामानि मावैनि थाखाय मोनथायफोरखौ मोनफुंनो थाखाय गोदान मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी जोनोम होयो, जायखौ अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड APB मुं दोनदों। नंगौ, दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय, जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों। बेबो मोनसे बर'नि दावहारुफोरजों सोरजि जानाय पार्टी जानायलाय माखासे भटफोरखौ बोखावनानै लांगोन, एसेबाबो गुबुन हान्जाफोरनाव गोहोम गोग्लैगोन। दा खोथाया जाहैबाय, BPF, UPPL आरो APB बे मोनथामबो रिजनेल पार्टी, नाथाय बेनि गेजेराव रावबो हारसिं सरकार दानो हागोन बादि अबस्थायाव गैया। स' नोंथांमोना बुजिदोंना? बिसोर
बिसोर मानो हारसिं सरकार दानो हाया बेनि फिननायानो जाबाय रिजनेल पार्टिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयि गावजों गाव नायलायनो हायि प्रमोद बरा जाम्बा बुर्बक কি জানে ইমানে যদি সাহস আছে মোৰ এটাই প্ৰশ্ন 5 বছৰ এবাৰো কিয় কাউন্সিলত নাহিল এছেম্বলিত ইয়াৰ উত্তৰটো দিয়ক তেখেতে बेनि जाहोनाव बोरैबा जायोब्ला दायो बिजेपिया हारसिंनो सिंगेल मेजरिटि लानानै BTC आव रुल खालामनो हागौ आरो दायो BTC आव बेनो जानो थांगासिनो दं आंनि थांखिया सोरखौबा ब्लेम खालामनाय एबा सोरखौबा बाखनायनाय नङा दे गाज्रि मोननो नाङा जुदिसो BPF आरो UPPL मोननैबो ज' जानो हायाब्ला BTC आव BJPया सरकार दागोनखौ जों रोखा नुहुरो माबोरै होनना बुङोब्ला मोनफ्रोमबो समस्थियावनो एबार BJPया केन्डिडेट फसंगोन आरो गुबुन फारसेथिं BPF, UPPL आरो APB बे मोनथाम रिजनेल पार्टी थानायलाय मोनफ्रोमबो समस्थियाव बर'फोरनि भटआ एबार मोनब्रै बाहागोआव गावगोन जेराव BJPया गुबुन हारिनि भट लादेरनानै आरो माखासे बर'निबो भट लानानै गेजेर गेजेर गोबां समस्थियावनो देरहालांगोन आरो BJPया दायो BTC आव गोख्रोंनिख्रुइ गोख्रों जाबोनायलाय BJPयावबो गोबां बर' मेलेमजिबि बिथांमोना खामानि मावनायलाय BJPखौ दैदेननायलाय BJPनिफ्राय बर' केन्डिडेटफोरनो टिकेट होनायनि जाहोनाव आरो स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव रुलिं सरकार थानायलाय BJPयावबो दायो गोबां बर'फ्रा लोब लोब हाबगासिनो दं स' बेफोरखौ नायोब्ला BJPया BTCआव सरकार दानाया एसेबां गोब्राबबो नङा दा बियो क्लियार जाबाय दा खोथाया जाहैबाय मा जोंहा मिथिनो गोनाङा बेसो रिजनेल पार्टी आरो नेशनेल पार्टी बेसोरनि गेजेराव डिफारेन्सआ मा रिजनेल पार्टीया सरकार दायोबा मा जागोन आरो नेशनेल पार्टीया सरकार दायोब्ला मा जागोन सिगांथ' रिजनेल पार्टीफोरा सरकारखौ सालायबोगासिनो दंमोन जों बयबो नुबोखानाय दा नेशनेल पार्टीया सरकार दायोब्ला जोंहा माबाफोर खहा जागोन नामा ओरैनोथ' डेभेलपमेन्टनि बिथिङाव नायोब्ला गासैबो सरकारानो एखे नेशनेल पार्टीया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय नङा बेबादिबो नङा बिसोरबो बे एखे डेभेलपमेन्टखौनो मावगोन आरो सोरबा सोरबा साननो हागौ जे CEMआ बर' जानाय नङा बायदि बायदि बिदि नङा नेशनेल पार्टी फैब्लाबो CEMआ बर'आनो जागोन BJPयानो जा कंग्रेसआनो जा एबा गुबुनानो जा डिफारेन्सआ बेल'सो जागोन जुदि नेशनेल पार्टीया सरकाराव फैयोब्ला माखासे रिजनेल पार्टीफोरा गोबां खहा जानो हागौ आरो ओरैनो रिजनेल पार्टीफोरा गोदोसोना थागोन रिजनेल पार्टीफोरनि प्रेसारा नेशनेल पार्टीफोरनाव नांस'नाय नङा बिसोर माने गावनि गोसो बायदि डिसिसन लानो हानाय जागोन बिटिआरआवनो जा स्टेट लेभेलावनो जा गोसो बायदि आरो फैबाय थानाय 2026 मायथाइनि आसामनि MLA इलेक्सनावबो बिटिआरनिफ्राय जाखिनि सिट दं बेयाव गोरलैयैनो देरहालांनो सुबिदा मोनगोन दा बेफोरखौ नायनानै नेशनेल पार्टीफोराबो BTCखौ दखल खालामनो नाजागासिनो दं फारसेथिं गोबांथार बर'फोरानो मोनथाम बाहागोआव गावस्राना थानाय BPF, UPPL आरो APB बेयाव भट होनायफोरा माने गोसोआव गोजोननाय मोननाय नङा नेशनेल पार्टी देरहानायाव मानोना नेशनेल पार्टीफ्रा गुबुन हारिनि बांसिन भट लानानैसो देरहागोन नालाय बर'फ्रा मेजरिटिब्लाबो मोनथाम मोनब्रै बाहागोआव गावस्राना थानायनि थाखाय रिजनेल पार्टीफोरखौ देरहाहोनो हानाय नङा दा बेयो क्लियार जाबाय दा खोथाया जाहैबाय थारैनो BTCआव सोर रुल खालाममारगोन रिजनेल पार्टी ना नेशनेल पार्टी थांनाय समनि रुलिं गभर्नमेन्ट UPPLआबो गोबां खामानि बिटिआर सुक्तिनि गोबां दफाफोरखौ मावफुंना होनो हायैनि थाखाय गोबां रायजोफोरजों जायगा जायगा दुसि जादों आरो जायगा जायगा बाखनाय जादों एबार फैगोन समाव थारैनो UPPLआ सरकार दानो हाफिनबावगोन ना फारसेथिं BPFआबो गावनि गोहोखौ स्ट्रं खालामगासिनो दं बेबादि समावनो BPFनि माखासे गिदिर गिदिर लिडारफोरा दोलो नागारनायाव फारसेथिं BPFआ लोरबांबो जादों बेबादि समाव हारसिं सरकार दानो हागोन बायदिखौ नुहुराखै BPFखौबो नाथाय BPF आरो UPPLआ सम सम ज' जानायनि खोथा रायलायबाय थायो नाथाय बिसोर ज' जानो हागोन ना गावजों गाव नेरलायबाय थाना बिसोरनि समा बारग'लांगोन दा फारसेथिं नेशनेल पार्टी BJPनि दोहौआ BTCआव जेरैथिंबो गोसारगासिनो दं फैबाय थानाय समाव नेशनेल पार्टी BJPआ BPF, UPPL आरो APB मोनथाम
पार्टी नेरलायबाय थानाय समाव खाबु लानानै हारसिंनो सिंगेल मेजरिटी लानानै सरकार दाहैगोन नामा? नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो लोगोफोर। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन। जय बर' हारिनि।